फिसाफोर मोनाखै आङो। मादै नोङो मोनाखै होनबानो जागोन नामा? जोंफोरनो अमाखौ दानो नांगौ दानो। साला आंनि गय फुलि माखाखौ गाज्रि खालामदोंमोन बियो। आं जुदि बिखौ जानो मोनाबा आंनि गोसोआ सान्थि मोननाय नङा मादै नोङो नागिरना लाबो। थां आरो नागिरहैबाव थां। गैयाहाय हाबा गामि गंसेया नागिरना फैबाय आङो मा होननानै नागिरनो अमायाथ' गायदेलानिसो ना। बेफोरखौ जोंफोर जेबो मिथिया जिखि जाया जोंफोर अमाखौ दा मोनायाव मोनजाथारनांगोन। साला नोंसोरखौ अमा नायनो थिनना गालांदों नोंसोर आरो न'आव फां फुं खालायबाय थानाय अमाखौ साला नोंसोर हगार हरदों। मा खालामबाय थानायमोन नोंहा मा खालामबाय थानायमोन? अमाया नागिरहैथां नोङो। जुदि अमाखौ दायो जोंफोर बेलासि जानो मोनाना नोङो जोंफोरनो 10,000 फैसा होनांगोन 10,000। नोंनि थाखायनो साला एसेबां मोजां चान्सआ थांबाय। औ मादै गंला आदाया थिग बाथ्राखौनो बुंदों। जुदि अमाखौ जोंफोर दायो हराव जानो मोनाबा 10,000 फैसा होनांगोन नोङो। 10,000 होआबाबो 5,000 होथारनांगोन। ओइ गिलास नों जेबो मिथिया दे जोंनो 10,000 नांथारगौ 10,000 नङाबा जानाय नङा। आयंनियावबा दा 10,000 फैसा दङना गैया? मानो गैया जानो सिथा नोङो। आयु फिसाफोर नोंसोरो मा बाथ्रा बुंदों 10,000 थ' बाद हो 10 थाखा फैसायानो गैया आंनियाव। बेफोरखौ जों जेबो मिथिया जिखि जाया 10,000 फैसा नांगौ जोंनो। इमान मोजाङै जोंफोर दायो हराव पार्टि जानो नागिरबाय। दा आंनि आखायाव गरसेबो फैसा गैयायानोबा आं बोरै हरनो? आफा नोङो आबैखौल' हारसिं मानो रायबाय थादों जोंफोरखौ मानो रायाखै? जोंफोरबोथ' दङमोन ना। आइ थुनथुनि सिर था नोङो। माबा आफालाय आबैखौ रायबाय थानाङा। आबैया अमाखौ हगार हराखैथ'। आबैया आंनोसो साहा फुदुंना होदोंमोन सगनिफ्राय फैनानै। होनबा अमाया बोरै गैया जाना थाखो? बे खामानियाथ' नोंसा आइ आरो नोंनि नंखाया आं मोनथिखागौ। बे खामानिया नोंसा आबैनियानो आं मोनथिगौ। आंनि नङाहाय आबा बे खामानिया आंनि नङा आङो हगाराखै अमाखौ। नोंसोर मानो फोथाया? मानो नोंसोर आंखौल' रायबाय थादों? नोंखौ राया होमबा सोरखौथ' रायनांगौ जाखो हा? थै माबोरै खार आरो नागिरहैबाव नोङो। आरो मोनसे बाथ्रा खोनासं मोजाङै। नोङो सिगाङावनो गायदेलाहानायाव नायग्रो अमाखौ। जुदि गायदेलाहानायाव अमाया दंहैना अब्लाथ' नोंनि 10,000 फैसाया गैखाला। आबा मानो बुजि मोनाहाय नोंसोर? अमाया गावनो गना थांदों खोना माबा आंखौसो आं बबेनिफ्राय मोनना होनांगौ जाखो 10,000 फैसालाय? उइ बेफोरखौ आं जेबो मिथिया। थांदो खार। आफालाय नोङो आबैखौ मानो एसेबां गोरा बाथ्रा बुङो? एसे मोजाङैथ' बुंनो हायोमोन ना अननानै। होद गथ' सिर था। थां न'आव फराय थां। फायखाना खिनोबो मोजांथार माथोलै। जोंहाबो बेफोरबायदि फायखाना थानायमोनबा एकदम बेफोरबायदिनो जयै आरामसे मबाइल नायै बा पेपार नायै खिबाय थागौमोन आं। ओमफ्राय र' मोनसे बाथ्रायासो आंखौ माथा गरम खालामगासिनो बोसोरनैनिफ्रायनो। बिसोरहा भिखारि मानसिफोरानो बोरै धोनि जामारखो? आं दा बिसोरनि राजखौ बोरै मोनथिनो? बिमायाबो मोनथिबाबो खिन्थाया। ना अबावबा थाखा थिंख्लिफोरसो मोनबाय बायबायलै। जानोबो हानाय दे नङाबा सोरबाफोर हा सिङाव फबना दोननाय सना रुफाफोर मोनबाय बायदों खोना नङाबा हरखाबै एसेबां बोरै धोनि जानो मोनखो? दिनैथ' आं सान्स मोननायावनो न'आव हाबै नायदोंमोन र'। नाथाय जेबोखौनो मोनासै मालायबा थाला मारिना गालांदो खोना। जेबो मोनाबा बै सापात सिनिखौनो लांनांगोनलै बुरजासोमान दङ। साहा लोंहैनांगौ। 20 थाखा 30 थाखा फैसा आइ जाबाबो कत'। इसुङावनो सिरि थांनानै सापात सिनिखौ खावना लाबोनोसै आं। ओमफ्राय न'आव ब्लदनो थांखोमानोसै। बिमायाथ' लानो खिन्थाबाबो लानाय नङा बे। बेनिखायनो आंनो सिरि लांखुमानोसै। सिनि सापातखौ सोना लाबाय दानियाबा ब्लद थांनोसै सिरि थांखुमानोसै। हिनजावा उन्दुना दं आंनिया। थुदो थख्रा थुदो माबारै बिबारि मोना मोनफैसिगोन फिसाजोफोरा नोंनिया। माथो खालामबावनो आरो एसेबां धोनि जानानै थाइसे फैसा होआ नालाय बेनिखायनो खावना लांजाबाय आंजों। दा आरो आंनिया साख्रि गैयिजों बेसेबा खस्थ' जाथारदों सोलिनो। गय फाथै फानैसो जाबाय दङ। गासैबो बै रांखावरि बैथालनि थाखाय जाजोबदों। आं रांखावरि बैथालखौ मानो लोगो मोननाय? आंनि आइ बांबुलिखौ साला बिसोरो लोगो नांनानै बुथारहैदों जांगिला आरो रांखावरिजों। पाप नांजागोन बिसोर सानसेबाबो।
आं दाबो गोसोखांना गाबखाङो आइ बांबुलिखौ एसेबां अन्थाव बाथाव गथ'खौ लानानै मानो बुथारहैनांगौ मा दाय दङमोन बिहा फाफि जांगिलाखौथ' हमनोनो हादिया अबे खर'बा खारना थाहैदों जिखि जाया बियो आंनि आइ बांबुलिखौ बुथारदोंना एम्फौ नांजागोन बे एम्फौ आंनि आइ बांबुलिया थांना थानायमोनबा दाहालागै स्कुलावनो थांनो हानाय जाबायमोन साला बिसोरो लांदों मानो बुथारहैनांगौ आंनि फिसाजोखौ थांसैलै बेफोरबायदि गाबबाय थाबा जानाय नंला अबावबा बिसोर फैनानै आंनि सिनि साफात लानायखौ नुना होबा सेस ओरैनोबा मालाय गथ' गाजा जाजोब्बाय आंखौ केरखौनो खालामा सिगांसो आंखौ केर खालामसोयोमोन रायबाबो फैसा होआबाबो बिदिनो आरो फैसा थाखा मोनबाथाय मानसिफोरा गबस लेबेल मारामारि जायो माथो बुंबावनो आरो थांसैलै मादै दसे जिरायथ' जिरायथ'नो हाया होमबा नोङो जोंफोर फैनाय लोगो लोगो थांखानोसै आरो न'आव थांसै न'आवबो एसे खामानि दङ आंनिया सासेयाबो फैदोंमोन माथोनो ओमफ्राय अबाव थांखोबा ना थांबायसो जेबो बुङालासिनो फाग्लाया बेबो फैलायनाय आरो औलै माबा खिथौ फैबाय थायो माबा हारसिंखौनो थानो हायानो माबा दरसिसि मोनोनो आरो गावनि फिसाजोखौ गोसोखांबाय थायोनो थैनायखौ बे गथ'खौ लांनानै मानो आलाय सिलाय खालामनानै बुथारहैनांगौ देनाय आंबो सानबाथाय दुखु मोनो बे गथ'नियालाय मा गोरोन्थि दंमोन देनाय नंगौ नंनायालाय नङि नङा आवगायासो लाबोदोंमोन बै रांखावरिखौ सना साननानै दालाय माथो सानसे समाव जोंफोरखौ नाङा आरो न'निफ्राय होखारहरलायो दा जोंफोरखौनो नांगौ जाफिनबायना औलै मादै दे होमबा थांसै आङो दे होमबालाय मादै ना साहा लोंगोमोन आयै लोंगोमोनथ' र' नोंनि आखाइनि साहा फुदुंनाय लोंनो लुबैदों आं मादै इस र'हाय र' होमबालाय फुदुङैनि साहा फुदुंखांनायनि उनाव थांसै आं मालायबा थांनो नागिरदोंमोन जों आरो साहा रायख'फोरा जोंफोरबो बुरिबाय नालाय बेनिखायनो साहानि रायख' जाबाय आरो बुरिबायनो आंबा हाबाखौनो जानो हायाखै हाबा जासिगोन थेवब्लाबो नोंबो हाबा जाखांनाय लोगो लोगो नोंबो बुरि जासिगोन आरो बुरियाव गोलैसिगोन आंनि बायसि नंमारगौथ' नोंबोथ' हाबा जामारसिगोन न जानांसिगोन आरो माथो खालामबावनो दे जानांगौ हे इसोर हे गसाइ आङो एसेबां बोसोरनि उनाव दिनैसो गबाय दिनैसो बाहेरायाव ओंखारनो मोनबाय आं बेसेबा गोजोननाय मोनबाय दिनैसो बाहेरनि हावा जानो मोनदों आङो बेसेबा गोजोननाय मोनखादों आङो बोसोरब्रै थादोंमोन आं जेलाव बोसोरब्रैनि उनाव आं दिनैसो गबाय दिनैसो बाहेरायाव फैनो मोनबाय आंसो मोनथिगौ जेरावदि आङो बोरै थादोंमोन थेवब्लाबो इसोरनि अननायाव जेन थेन बे बोसोरब्रैखौ बारग'ना फैबाय आङो आं दिनै जेलनिफ्राय गबोबाय आं फोथायनोनो हायाखै आं जेलनिफ्राय गबोमारबाय आं खुसिखौनो लाख'नो हायाखै दिनै नाथाय आं दा अबाव थाङो आंहाथ' न' गैयालै आंखौथ' रावबो सैया आं दा मा खालामनो आं दा अबेयाव थाहैमारनो आं बायसि गाज्रि मानसिखौलाय सोर लाखिनो मालायनि न'खर संसार सिफायग्रासो आङो मालायनि हौवा सेग्रासो आङो आं गाज्रि मानसिखौलाय मानो मोजां मोनमारनो दिनै सोर थानो होनो मैथास्रिया आंखौ बेसेबां मोजां मोनोमोन नाथाय आङो मैथास्रिनि हौवाखौनो गोसोथोमनानै खारखुमादोंमोन मा एसेबां गाज्रि आङो मानो एसेबां गाज्रि नाथाय आं सिगांनि बायदि नंला आं सोलायबाय आं सोलायमारबायथ' आंनि गोरोन्थिनि थाखाय आंनि आइ बांबुलियाबो थैदों आंनि थाखाय बेसेबा मानसिफोरनिया धंस जाबायलै जिउआ थाखानाय बाथ्राफोरखौ गोसोखांबाथाय आं जोबोद दुखु मोनोलै आंनि गोरोन्थिनि थाखाय
थाखायनो गासिबो थेर बेथेर जालांजोब्बाय आंनि आइ सना आंनि बांदुलि आइ सनाया बेसेबा देरखागौमोन स्कुलावनो थांनो हानाय जाबायमोन दिनै 4 बोसोरानो जाबाय जियानो जाया मानो जांगिलायानो आंनि आइ सनाखौ बुथारदों आं मोनथिगौ बियो मानसि लगायनानै बाबो आंनि आइ सनाखौ बुथारदों बियो मुतलबिसो आंनिख्रुइबो बांद्राय गाज्रि बियो नोंखौ गारा आङो जांगिला नोंखौ गारा नों आंनि सिगाङाव फैल' नोंखौ आङो ओंखामसो उखैसोबाय आंखौ दाथ' आंनि आखायाव थाइसे फैसाबो गैया दा आङो मा खालामनो बै सानायावनो आं दै गिलाससे लोंहैनि र' नङाबा हाला आङो जोबोद उखैनाय मोनथारबाय थांनि र' आंनोबा दा दै होगोन ना होआ आंखौ जुदि सिनायोबा आंनो दैबो होनाय नङा खोना मानोना आं मानसिया गाज्रिना आं गाज्रियानो थांनि र' थेवब्लाबो आं हाला मोनथारबाय